हेलौ एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि जोबोर मोजाङै दं आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि जोबोर मोजां दं। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों बे मोनाबिलि समाव मानि सोमोन्दै बा मा खोथा लानानै सावरायनो फिन खेब फैलायखो दा आं बेखौसो नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै आङो नोंथांमोनजों बे मोनाबिलि समाव सावरायनो फैनायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय मोननै भिडिअनि सोमोन्दै आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। मोनसेया जाहैबाय जोंहा एबसुनि मानगोनां लैहोर ब्रह्म बिथाङा दावराव देख्रेब आदैनि सायाव बा दावराव देख्रेब सारमोननि सायाव मा खोथा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला नुलांगोन आरो मिथिलांगोन। दा बिनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खोथासो बुंनो सानदों बा ससे आं नोंसोरनो भिडिअ होग्रोनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा बा एबसुनि माखासे खामानि मावग्रा जोहोलावफ्रा बाइक साखावग्रा एबा बाइक सालायग्रा सुबुंफोरखौ माबायदि साजा होदों बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ ससे होग्रोनि बिनि उनाव आं सावरायगासिनो दङ। बिथांमोना बाइक साखावग्राफोरखौ माबायदि साजा होदों नङा होमबा? दा आं बेखौसो बुंनो सानदों, साजाखौ निस्सय मोना नङा मोननांगौ। बांद्राय जिदु उपद्रुब खालामग्रा, गुबुनखौ लामा सेरजों थाबायबा बिथांमोननि सेरजों साखावनानै होनाय, गोसा आवाज साब्रुना होनाय, बैफोरबायदि बिथांमोना साजाखौ निस्सय मोना नङा मोननांगौ। नाथाय होननाय मोनसे खोथा थायो। आंनि साननाया बिसो साजाखौ होनांगौ जों थिगानो, नाथाय साजाखौ बे साजाखौ आं एसे अयनाय नुदों। माब्रै अयनाय नुदों होनना बुङोब्ला बिथांमोनखौ बाइकनि साइलेन्सार गुदियाव खोमा नारथाब गावसोरा साब्रुं होदों। है दा बै बिथांमोनाथ' बाइक सालायनाय समाव रावखौथ' बिदि खोमाखौ नारथाब बेफोरबायदि साब्रुंना होआखै नङा होमबा? बिसोर सालायनाय समाव साखावलांदों बे सियर। बिनि थाखाय बिथांमोना साजाखौ मोननांगौ आरो बिथांमोना निस्सय मोनखागोन। मानोना बिथांमोना गावसोरबो सानखानांगौ जे बांद्राय साब्रुङोब्ला मा जागोन, एक्सिडेन्ट निस्सय जाया नङा जायो। दिनैसो जों बारग'गोन, गाबोनसो जों बारग'गोन, सानसे नङा सानसे जोङो बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जाखायो। बेखायनो आं सानो बांद्राय बाइक गोसा सालायग्राफोरखौबो आं रिकुवेस्ट खालामहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जोंनि जिउआ अरायसम एखे नङा, जोंनि रासिया अरायसम एखे थाया। माब्लाबा मोजां रासि, माब्लाबा गाज्रि रासि जायो। बेखायनो जोङो अरायसम गावखौ माने सेफटि लानानै जोङो गारि मटर सालायनाया मोजां, खामानि दामानि मावनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला जोङो स्ल'यै थांनाया जोङो माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोबाबो जोंहा बासायनायनि चान्स थायो। जाय सुबुङा स्पिडआव थांगोन 100 मानि जेसेबां सानानै खारो बे गारिखौ जोङो बेसेबांखिनि साजोबनानै जे जों गारि सालायनांगौ बे खोथा नङा। मानोना जोङो दिनै 100आव सालायनानै थांनाय लोगो लोगो जों बहाबा एक्सिडेन्ट जायोब्ला जों आरो बासायगोना गोबां माने मा होनना बुङो बेखौ आसा खम दै। आरो बासायखाया जों गोबां नुबोखाबायबो। थिग माने जायगायावनो डेथ जाखायो, जायगायावनो जिउ गोमाखायो। बेखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बेफोरबायदि सालायनो नाङा। आरो दा बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानदों, जायफोर बिथांमोनखौ बेफोरबायदि बाइक सालायनो थाखाय साजा होदों, बे साजाखौ मोननांगौमोन सियर, बे नंगौ। नाथाय आं बे साजाखौ एसे अयनाय नुदों। मानो होनना बुङोब्ला बाइकनि साइलेन्सार खाथियाव जिथु जोङो खोमाखौ बेफोरबायदि होथाबनानै साब्रुंना होनायाव बिथांनि खोमाया बोरैबा बे सिंनि जालिफ्रा जिनानै ब्रास जानानै थैफोर गयोबा, ब्लाडफोर गबोयोबा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन? निस्सय बिथांमोना माबा मोनसे जायोब्ला बा खोमा बेंगा जानानै थाङोब्ला बिनि रिस्कखौ सोर लागौमोन? बेखौथ' फरायसा आफादा लानाय नङामोन। दिनै बिथांमोना बिनि थाखाय बुदों बा मादों बेफोरनि इन्जेक्सनखौल'सो होगौमोन। नाथाय बे खोमाया जिनानै थाङोब्ला बिनि रिस्कखौ सोर लागौमोन? दा बे साननो गोनां बाथ्रा। जाहाथे नेक्स्ट टाइमफ्राव बेफोरबायदि मोनबावोब्ला जाहाथे बेफोरबायदि साजाखौ होआबा मोजां जागोन नामा, आं बेखौ नुहुरदों आरोना। माने मोजां जागोन नामा बेखौ आं सानदों। मानो होनोब्ला बुङोब्ला जोङो बिथांमोनखौ खोमा खेबहोनानै हान्थु खेरायहोनानै नांगौबा फंनैसो बुनानै हरनो हायो। आरो बिथांमोनखौ गामियाव आफा दङ, गार्जेन दङ नङा होमबा? आरो लोगोसे गामियाव गावबुरा सेक्रेटारि दं, बै बिथांमोननो जोङो जनायना हरोब्ला मोजां जायो। दानिया फैदो नोंथांमोन, आं बे टपिकआव बांद्राय गोबाव सावरायबाय थायालासिनो जोंहा लैहोर ब्रह्म एबसुनि मानगोनां मेलेमजिबि सुबुं सारा मा बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब आदैनि सायाव, बिनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ गुवारै नायनानै लादो आरो बुजिनानै लादो। माबोरैहाय बेफोरबायदि जोङो बर' हारिया गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय जाखो, आरो माबोरैहाय जोङो बेफोरबायदि गावजों गावनो वार्निं होलायबाय थानाय, बेफोरबायदि खोथाया अरायसम जोंहा बर'जों बर' मानो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाय जाखो। जोंनि बर' हारिया, आं बेखौसो नुहुरो जे बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानबाय, जोंनि बर' हारिया मानि खारनाव जोङो गावजों गाव एथ'ग्राब बेफोरबायदि जुगुमलायबाय थायो आरो मानो एथ'ग्राब गावजों गावल' बेफोरबायदि जोङो हिंसा जालायबाय थादों। जोङो दिनै बर' हारि जानानै, बर' फिसा जानानै जोङो माब्लाबा जोङो ज' जाफेरनानै गुबुन हारिखौ माब्लाबा धमकि दाद्रि होफेरनो हादोंना? हायाखै। निस्सय दिनैसिमबो रेकर्ड गैया जे रावबो जोंनि बर' हारिया सोरबा पलिटिकेल लिडारानो होन, सोरबा
सासे जोंनि बबेबा मोनसे आफादनि लिडारानो होन गुबुन हारिनि मानसिफोरखौ जोङो दासिमबो रावखौबो धमकि होनानै जोंनि सिं खालामनानै दोननो हायाखै हाफेराखै मालाबाबो बेखौ आङो रोखा नुहुरदों बेखायनो आं आसा खालामो आं बारे बारे बुंबोगासिनो दङ जोंनि मोनफ्रोमबो बर'नि आफादफोर आरो मोनफ्रोमबो बर' पलिटिकेल हान्जाफोर जोङो ज' जानानै जोङो अरायसम खौसे जानानै जों खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जों मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला जोङो गावजों गाव बेफोरबायदि सोंखारलायबाय थानायखौ गोबां गुबुन हारिफ्रा जोंखौ मिनिगासिनोसो दङ आरो नुहुरगासिनोसो दङ बेखायनो बिथांमोना जोंखौ सोलो मोनगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला जोङो माबा मोनसे दाय जायोब्लानो जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै बुंलायबाय माबा मोनसे सोरखौबा माबा मोनसे बुंनो गोनांबा जों ससियेल मिडियानि थ्रुयै बुंलायबाय जोङो सेपारेटलि जोङो लोगो हमनानै सावरायलायनाय गैला मिमांसा खालामलायनाय गैला बेफोरबायदिनि खारनाव दिनै जोंखौ गुबुन जाथियाबो नारसिननो एबा नारदबनो बोलोखौ रासिननिफ्राय रासिन चान्स मोनगासिनो दङ होननानै आं सानदों दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया खिन्थु आंनि जि थौले मेलेमजों साननानै मोनदों आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंदों बा आसा खालामो जाहाथे जोंनि बर' हारिया नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गावजों गाव एथ'ग्राब मानि सोंखारलायबाय थाया आरो बेफोरबायदि सोंखारलायबाय थानायनिफ्राय जोंनि बर' हारिया एसे गोजानाव थालायदो मानो होनना बुङोब्ला गुबुनफोरखौ जोङो नुगासिनो दङ गुबुन हारिया एथ'ग्राब बेफोरबायदि गावजों गाव इनसाल्ट खालामलायनाय बा नासयलायनाय जोङो दासिमबो नुनो मोनाखै मानो होननानै बुङोब्ला गुबुन हारिया जोङो सोरबा माबा मोनसे गोरोन्थि जायोबा बेखौ जोङो सहाय होलायनाय हेल्प होलायनाय आरो बेखौ बोखांबोफिननाय मोजां लामाजों जौगालांनो थाखाय मा होनना बुङो बेखौ लामा दिन्थिना होनाय नैफोरबायदि जों गुबुन हारिफोरनिफ्राय नुगासिनो दङ दानिया नोंथांमोना लैहोर लैहोर ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनानै लादो आन्डार 13 फुटबल खेला होनायनि गेजेरजोंबाबो उन्दैनिफ्रायनो जे जोङो फुटबलाव गेलेमु आयदाफ्राव साखाफारा खालामनांगौ आरो बेनिफ्रायसो गोरों गोरा नेसनेल प्लेयार स्टेट प्लेयार इन्टारनेसनेल प्लेयार खालामलांनाय आरो बिथांमोननो राहा लामा दिन्थिनानै होनाय बे खामानिखौबो दिनै गेलेनाय आयदा फारसेबो जों हाबाफारिफोर अनसायनानै खामानि मावबाय थादों आरो बेफोरखौ एग्जाम्पल हिसाबै दा आन्डार 13 फुटबल खेला होनाय खारनाय बारनाय आरो गोबां बिथिं गेलेनाय बेखौ इभेन्ट्सफोरखौ लाफानानै गोबां हाबाफारिफोर अनसायनाय आरो बिनि सायाव सांग्रां खालामनाय मटिभेसन खालामनाय बेफोर हाबाफारि मावनायखौ नुस'नैया अमर सिंह ब्रह्मनि थाखाय आनलाखिखौ जों सानो मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायालासे अमर सिंह बुंनायावनो जों थाबथानानै थायालासे अमर सिंह ब्रह्मआ जे नुस'ना सासे खाना मानसि खामानि मावनायखौ नुवा खामानि मावनायखौसो नुयो बे खाना मानसि होननानै जों सानो बे खाना मानसिया जेरै दाउब'आ माबायदि होनोबा माने खंखायखाय सोरबा देखायोबा बेखौनो दाउब'आ बेबायदि साननानै लायो दा बेबायदि सासे बेबायदि सासे खाना मानसि होननानै जोङो अमर सिंह ब्रह्मखौ हमनानै लानो हायो दा बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानायनि बिथिङाव जोङो सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं आरो रांखावरि बिथिं बोरै जौगाहोनांगौ बेनि सायाव गोबांथार खामानि मावनानै जोङो सोलिबाय थादों आरो खामानि मावबाय थादों इयुनाव जोंनि फंबाय बिनानावफोरखौ नोजोर बोनानै बोरै साफा साफा सुबुं सम्पद सोरजिनो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों आरो जेब्ला जोंनि फंबाय बिनानावफ्रा साफा साफा सुबुं सम्पद जायो अब्ला जोंनि गेरेमसा हारि दानाय बे सिमाङा जाफुङा हिसाबै बेखौ नोजोर बोनानैनो इयुन जोलैनि थाखाय जोङो खामानि मावबाय थानाय गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै जोङो 2 बोसोरनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कर्मिफ्रा 2 बोसोरनि थाखाय बेवहाय फैनानै बाहागो लानानै खामानि मावनाय दा बे बिथिंखौ जोङो मिथिहोगोन आरो बे बिथिङाव जोङो अमर सिंह ब्रह्मखौ सोंनो लुबैदों गाव जुदि एथ' माहारियारि बाद जुदि सानस्रि थानाय मानसिमोनब्ला दिनैनि थारिखआव गाव माहारि बादनो बर' जाथिनो मा कन्ट्रिबिउसन होदों बिथाङा गाव बुंथिनानै लाग्रोथों दा जों मिथियो बिथाङा जेबो माहारि बादनि सायाव जों जेबो कन्ट्रिबिउसन होआखै होननानै जोङो मिथिबोदों आरो बेखौ दानि जेनाखि जेनेरेसन एबसु बेल' नङा आगोलनि जायफोर बारग'लांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनाबो बुंदों बेखौ आरो बुंलांबाय थागोन आरो बेखौ दिनै गावखौनो जुदि जाथिनो गोबांथार कन्ट्रिबिउसन होनाय सासे सुबुं होननानै बेखौ आथिखालाव पस्टार सिथाबनानै लाबाबो जों बेखौ गनायनानै लानो हाया मानोना दिनै जों नुबोदों आरो दा आथिखालावबो नुबाय थादों जे अमर सिंह ब्रह्मआ बनसुनि सेकेन्ड फाउन्डेसन डेआव बाहागो लानानै जे बे बाथ्राखौ बुंनायावनो बेहाय थाबथानानै थायाखै जे बनसुखौ माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा जे गावनि फिसाखौबोथ' बनसुआव हगारनो हायोमोन गाव जुदि माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा नाथाय गावनि फिसाखौ एरायनानै दोनखोमानानै दिनै बनसुखौ थुखो अर सुयै सुयै खामानि मावहोनाय बेखौसो जों नुनो थांदों
आरो गमामा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावाखिसै जे हमना दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि फिसाखौथ' खामानि मावहोनो हायोमोन दा खामानि मावहोआलासे गावनि फिसाखौ फिसाजोफोरखौ खामानि मावहोआलासे बिथांमोना दोनखोमानानै माने आलादा बिथिङाव माने खामानि साख्रि बाख्रि नागिरहोनाय मोजां मोनसे थासारि न'खर सोरजिनाय बे फारसेसो बोलो होनानै माने गावनि जेनाखि नंखाय मोनसे जाथि अनफावरि देखायनाय बेखौ देखायबाय सानबाय बुंथिनानै होबाय थानाय बेफोर नंखाय आरो दिनै जों मिथियो थारमाने अमर सिंह ब्रह्मआ जे माहारिनि सायाव जेबो मोनसे मोजां खामानि मावनो हाया बेखौ जोङो दतमा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोथायो हानायमोनबा बे दिनैनि थारिखआव गावथ' हायाखिसै गावनि फिसाफोरखौ गावनि फिसा फिसौफोरखौ नोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो हगारगौमोन